साबायखर बावनो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आथिखाल बिटिसिनि चिफ आरो जोंनि बिपिएफनि आफादगिरि बिथांनिसिम जे बिथाङा दिनै बे गोदानै दाफुंजानाय जोंहा 44 नम्बर मानास बे समस्तियाव एनडिएनि बिजाथि हिसाबै दिनै बिपिएफनिफ्राय आंखौ बिजाथि हिसाबै थिसनहरदों बेनि थाखाय साबायखर बावदों आरो आं जिहेतु बेहाय गोदान आरो समस्तियाबो गोदान बेखायनो आं प्रथमाव सानदों जे जोंहा थिसनजाखानाय जोंनि एमसिएलए दिगन्त गयारि दङ जोंहा सालबारियाव आरो मथनगुरियाव मानगोनां जोंनि इएम बेगम आक्तारा बिथां दङ दा बिथांमोनखौ लानानैनो जोङो बे मानास गोदानै जानाय बे समस्तिखौ जोङो रायजो राजानि गेजेराव हाबगोन जिहेतु जौगानाया जा बिटिसिनि जागोन दा बेवहाय जोंनो बिथांमोननि सहायखौ नांगोन गतिके रायजो राजानि हेफाजाब निसय दङ आरो गोबां भट लानानै देरहानो हागोन होननानै आं फोथायनाय दं।